अब्ला इसोरा ना सारनायाव हांखौ बुंबाय, है फिसा नोंसोर ना सारनो जायो, आं नोंखौ ना सारहोले, आं नोंखौ मानसि हमग्रा खालामनोसै। नों सानदों जे आं ना सारदों, आं मोनदों, बे नाखौ सोर मोनहोदों? आंसो मोनहोदों, आं नाखौ संहोदों, नों थां। अब्ला नों सारबाय ग्रोब बेहाय लांनानै फानबाय, बे नाखौ बायनो थाखाय आं दाहार लाबोना फैदों, आं मानियाखिसै मानियाखै, जै जादों बे नंखायसो, सिमांनि बाथ्रा, बे नंखाय। इसोरा आंबो बोलो होबाय, नोंखौ आं जेरै सैथ' खालामबाय बेबायदि आफा नोंबो गुबुनखौ सैथ' खालामदो, गुबुनखौ सैथ' खालामहैदो। साब्रै फिसा दंना गोरलै गोरलै, आंहाथ' जेबो गैया, आरो आइ आफा हा हु होलांनो रोङाखै, बेजों हाजिरा मावनानै जाहैयो। ना सारनानै फानै आं बे फिसाखौ फोथांदों, फोरोंदों। ना सानै सानै अब्ला इसोरा ना सारनायाव हांखौ बुंबाय, है फिसा नोंसोर ना सारनो जायो, आं नोंखौ ना सारहोले, आं नोंखौ मानसि हमग्रा खालामनोसै, मानसि खालामनोसै। होमब्ला आं बुंदों, हाबा दा नाखौ लांब्ला मानसि हमग्रा बै गोरलै गोरलै गथ'खौ सोर फिसिनाय, सोर फिसिनाय, सोर फिसिनाय, बेनिखायनो आंखौ दा दालांथ', बिहा फिसाफ्रा देरग्रोथों, मावनो हाजासे, अब्लासो नों आंखौ लां होननानै। दा बिसोरखौ बुंहरदों ना, नों सानदों जे आं ना सारदों, आं मोनदों, बे नाखौ सोर मोनहोदों? आंसो मोनहोदों, आं नाखौ संहोदों, नों थां। अब्ला नों सारबाय ग्रोब बेहाय लांनानै फानबाय, बे नाखौ बायनो थाखाय आं दाहार लाबोना फैदों, आंनानो बोलो होदों, एसेबां लामा फैनानै सारबाय, नोंहा बोलो गैया, नों जाबाय मुरथि बादि, अब्लाबो नों आंखौ सिनायाखै, नों आंखौ मिथियाखै, आं सोर? प्रिथिबियाव बयनिख्रुइ देरसिन इसोरा आंनो बोलो गोरा, आंनिख्रुइ देरसिन रावबो गैया, बेनिखायनो आं जायखौ हमो नैबे आंनि खामानिखौ मावो, अब्लासो बेखौ आंजों लोगोसे सोग'लांगोन। आरो बेनिखायनो नों सिन्था दाखालाम, सिन्था दाखालाम। अब्लाबो आं मानियाखिसै मानियाखै, जै जादों आरो बे नंखायसो, सिमांनि बाथ्रा, बे नंखाय। सारदों, सानफ्रोमबो थाङो सारहैयो, नै सानसेखालि बुबाय जरा मोदोमा गथाय आलौजोब्बाय सै, आरो थानो हालिया, उसाव बादाव उसाव बादाव बहाय थाङोमोन, नै बेबायदि जाबाय। आरो फिसाफ्रा हाबा आफा मा जाखो, मा जाखो, बहाय लोगो मोनबोखो, बबे मोदाया हमखो नोंखौलाय, बुनाव हमखो लांबाय डाक्टरनाव, साम'साव लांबाय, साम'सानि डाक्टरा सिकित्सा खालामबाय, नै माथो बिहा मुंबो गैया, मा मुलि होनाय जों, बिहा रगानो गैया, मा मुलि होनाय, रग थाब्लासो मुलि होनाय, बेनिखायनो थां आजोहाय लांदो, कुचबिहाराव लांदो, बे देरसिन औ आलिपुराव लांग्रोदो, ओमफ्राय आलिपुराव ओमफ्राय हायाब्ला गुबुनावहाय लांदो। दा आलिपुराव लांबाय, ओमफ्राय आलिपुराव लांना आलिपुरानि डाक्टरा बुंबाय ना सिकित्सा खालामबाय, बिहा मोनबो गैया, मोनबो रग मुलि आरि जखम गैया, मोनबो रग गैया, जों मुलि होनो हाया, रग थाब्लासो जों मुलि होगोन। थांदो कुचबिहाराव, कुचबिहाराव लां, लांलायबाय कुचबिहाराव, कुचबिहारावबो बुंबाय डाक्टरा सिकित्सा खालामबाय, माथो बिहा मुंबो रगानो गैया, जों मा मुलि होबावनो, नै बिदिनो कुचबिहारनिफ्राय लांबाय जलफाइगुरि, बेथ' गोबांथार जलफाइगुरिनिफ्राय लांबाय सिलिगुरि, नैबे रावबो जोबनो हागोन। बे इसोरनि बिरोद मावदों, इसोरनि खोथाखौ मानियाखै फालियाखै, बेनिखायनो बेखौ न'आव दोनहैदों, इसोरा बे आर'ज खालामथों, प्रार्थना खालामथों, गावनि फापखौ फोथाब लाथों, अब्ला बिनि फामा मुक्त मोनब्ला अब्ला बे सुथुर खालामजागोन, खुलुमजागोन, बेहा जेबो मुलि गैया। बेबायदिनो लाबोबाय, न'आव दोनफैबाय, अब्ला मुलियाखौ गथायनो थिनबाय, अब्ला गयखौ गथायबाय, लाबोबाय ज'नो, ओमफ्राय प्रार्थना खालाम गेदेर जाबाय, रोजाबनानैहाय बानजायबाय, बुजायबाय, होमब्ला आं बिसोरनि सिगाङाव गसंना खुनुरुखुम गसंनानै खरसा खालाम, आइफोर आफाफोर खोनासंदो, इसोरनि सोरगो रायजोआव थांनो थाखाय बेबायदिनो इसोरा गावनि फिसाखौ हमो हमो, जेरै आं मा खालामनो नोंसोर नुदों दा बयबो, आंहाथ' जेबो गैजाया, बेनिखायनो नै बे फिसाखौ फोरोंनो थाखाय सानफ्रोमबो ना सारबायो, फानै बिदि इसोरा आंखौ मा होनबाय, फिसा आं नोंखौ मानसि हमग्रा खालामसै, ना सारहोले ना सारहोले होननानै, बेनिखायनो आं मोनदों। बे गोरलै गोरलै अमानि दं, बिसोरखौ आं माबोरै नागारनो थांनो? बेखौ देरसान्दि देरग्रोथों, गिदिर गोलाव जाथों, अब्लासो आंखौ लां होननानै आं इसोरनाव खावलायदोंमोन। नाथाय आं मानियाखिसै। बेनिखायनो सानै सानै बेनिखायनो दा इसोर आंखौ होबाय अननानै आंनि लागै आर'ज खालामदों। आं बे बुहुमनिफ्राय जेरै आरायग' जायो, आरायग' जायो होननानै बयनावबो आङो आर'ज खालामबाय, खमा बिबाय, मा बिबाय, बे दिननिफ्रायनो इसोरखौ सुथुर खालामबाय। मुनियारिया मा खालामबाय? खुरैयाव दै आरो थाव लानानै प्रार्थना खालामनानै बे दैखौ दौबाय आरो थाव फुना होबाय। नै बेनिफ्राय अखानायै सुस्थ' गोख्रों, सुस्थ' गोख्रों। नै बिदिनो अखानायनिफ्राय इसोर आंबो बोलो होबाय, नोंखौ आं जेरै सुथुर खालामबाय बेबायदि आफा नोंखौ गुबुनखौ सुथुर खालामबाय, गुबुनखौ सुथुर खालामहैदो। नै।